डिस्ट्रिक्ट आइजो BPFनि लिंथुमनायाव मोनसे सेमिनार जानानै थाङो बाय सेन्ट्रेल कमिटिनिफ्राय हाग्रामा महिलारि बिथांनि मोनसे निर्देश दंमोन जे आइजोफ्रा सारा 10टा डिस्ट्रिक्ट दङ पलिटिकल पार्टी हिसाबै बेहाय गिदिंनांगौ दा फैनानै दिनै गसाइगावआव जों सफैबाय बेनिफ्राय बिनि उनाव गाबोन परबतजरा बेनो जोबथा दा बे हिसाबै जों आइजोफोरखौ खबर लादों जे BPF राजखान्थि दोलो हिसाबै आइजोफ्रा मारै दं प्राइमारि कमिटि ब्लक कमिटिफ्रा बोरै दङ दिनै बेहाय गसाइगावआव मोनबा ब्लक महिला BPFफोर दङ दा बिनि गेजेराव गासिबो फैजोबदों आरो गोबां आइजोफ्रानो बाहागो लादों 300निबो बारा आइजोफ्रा दिनै बेहाय बाहागो लादों आरो जोबोद मोजां आरो गोख्रों दासिमाव माने BPF राजखान्थि दोलो हिसाबै आइजोफ्रा गोख्रों आगयाव जेरैबायदि खामानि मावदों आइजो हिसाबै दाबो गोख्रोङै दङ खौसेयै दङ दिनै बेहाय गसाइगाव हिसाबै जमदुवार ब्लकनिफ्राय रेवरेवा बिथाङा BPFनि भट लानानै देरहादोंमोन बिथाङा थांदोंब्लाबो सासेबो वार्कारखौ लांनो हायाखै दिनै BPFयैनो दङ BPFआ मोननैबो बियाबाव क'क्राझार दरं उदालगुरि बियाबावबो हारसिङैनो बिजाथिखौ फसंगोन बेहाय खुनु राजखान्थि दोलोजों लोगो लानाय नङा नैबे लकसभा इलेक्सनाव आइजोफ्रा बेबायदि टिकेटनि जेबो सानाखै नाथाय टिकेट मोनाब्लाबो बा गेलेयाब्लाबो आइजोफ्रा दोलोनि जानानै आरो समाजनि जानानै आरो बे BTCनि जौगाखांनायनि थाखाय जेसेबां पावारफ्रा दिनै थांफिनदों बेखौ गोदानै लाबोफिननांगौनि थाखाय हाग्रामा महिलारिखौ फैगौ 2025आव आरोबाव BTCनि चिफ बानायनांगौ खाथिराव गासिबो आइजोफ्रा खौसेयै खामानिखौ मावलाङो कन्टेस्टआ थागोन राजनिति जिहेतु मोनसे इलेक्सन जिहेतु कन्टेस्टआ थागोन दिनै मित्रजोट NDA बिथांमोनहा गेलेगोन बिथांमोनहा होगोन बिजाथि होगोन क'क्राझार लकसभा समस्तियाव UPPLनो हगारगोन जों बेखौ मिथिबाय थादों आरो दरं उदालगुरियाव BJPआ गावनो होगोन खारन बेहाय UPPL BJP GSP आरो गण परिषद बिथांमोनहा ज' जानानै होगोन नाथाय क'क्राझाराव माबा मोनसे बेहाय जे एफेक्ट गोलैगोन आं बेखौ नुवाखै खारन UPPLनि जे अबस्था बिथांमोननि नंखाय थगायनानै मानसिफोरखौ प्रलबित खालामनाय आरो नंखाय खोथा होनानै शान्ति सुक्तिनि नामाव जेरैबायदि BTC सुक्तिखौ BTRनि नाम होनानै BTC सरकारखौ स्क्रेप खालामदों बेखौ रायजोफ्रा हमनो हादों गोरों गोरा जायफोर फरायनानै थानाय बा फरायफुनाय हमनो हादों गोरों गोराफ्रा जायफोर रिटायार्ड जाबाय साख्रिनिफ्राय साख्रिआवलाफ्रा ओंखारनो हायाखै बिथांमोनहानो लोब दिनै बाहागो लादों जे बेबायदिजों जानाय नङा BTCखौ जों रैखा खालामफिननांसिगोन बे बेलायाव UPPLआ जे क'क्राझाराव माबा मोनसे गोख्रों खामानि मावनो हागोन जों नुवाखै जोंनिल' बाथ्रा नङा बरन्स गावसिनि जायफोर लोगो दोल BJP जाय गाहाय BJPनिफ्रायबो बुंनो नागिरदों क'क्राझाराव एसे साननो गोनां जादों होननानै बुंनो नागिरदों दा दरं उदालगुरि हिसाबै बिथांमोना केन्डिडेटखौ होनो हागौ नाथाय आगयबारावबो BPFनि भटजोंसो माने मंगलदै समस्तिया देरहादोंमोन नाथाय दिनै दरं उदालगुरिया जेरैबायदि प्रतिशोधमूलक माने खिथेर होखारनाय BPFआ गावनि माबाखौ समस्तिखौ रैखा खालामफिननांगौनि अभियानाव जेरैबायदि खामानि मावनायखौ जों नुदों गासिबो थाखोनि सेलफ्रा सेलनि खामानिखौ मावदों आइजोफ्रा आइजोनि इयुथनि दोलोआ दोलोनि खामानिखौ जेरैबायदि मावगासिनो दङ साखाफारा जानानै मावदों बे बेलायाव दिनै BPF दोलोआ जे सोरनोबा भट होगोन बेखौ साननो हाया ओंखायनो BPFआ गावनो माने दरं उदालगुरियावबो देरहानाय पजिसनाव दङ प्रमद बर'खौ जे नुदों बिथाङा BTCखौ सासन खालामनो होननानै फैयाखै धंस खालामनानै फैखानाय मानसि षड़यन्त्र दङमोन बेहा जेला हाग्रामा महिलारिया 15 बोसोर सासनाव दंमोन बिनि जौगाखांनायखौ रायजोफ्रा नुदों बिनिफ्राय NDFBजों जे सुक्ति जानो थांदोंमोन शान्ति सुक्ति जेखौ बुंदों दा बेहाय प्रमद बर'आ बारस'नानै बे सहस्त्र संग्रामि हाथियार दैग्रा NDFBफोरजों सहि होनांगौ सुक्ति जानांगौ मानो बारस'खो बेलाय बेहा खुनु उद्देश्य गैया दा प्रमद बर'आ सानफ्रामबो बुङो जे हाग्रामा महिलारिया 15 बोसोराव बा 17 बोसोराव जेबो मावनो हायाखै जेबो मावाखै खिन्थु जे काउन्सिलाव जिरायनानै बिथाङा दिनै सासन खालामदों बे काउन्सिलखौ सोर बानाया दा बे समाव जेराव बिथांमोना एबसुनि प्रेसिडेन्ट हिसाबै
प्रमद बर'आ आन्दलन खालामदोंमोन सेपारेट स्टेट मुभमेन्ट आलादा हादोर नांगौ होननानै दा बे समाव हाग्रामा महिलानि दोंसेबो खामानिया फेइलियर जादों होननानै बे समाव रायखाङाखै खुनु दिनथ' बुङाखै फ्लप जादों होननानै खुनु दिन बुङाखै नैबे करापसन जादों होननानै बुङाखै दिनै गाव गादियाव फैनानै गादियावबोथ' फैयामोन कौशलगतभाबै फैबाय माने बिपिएफआथ' 17था देरहादों इउपिपिएलआ 9थाल'सो देरहादों 9था दा बे बेलायावबो सरकाराव जिरायनानै थानानैबो दिनै बिथाङा खुनु खामानि मावाखै खालि मोनसे खोथाखौ आं नोजोर होदों हाग्रामा महिलारिखौ दाय होनानै दाय जाबसिनानै 17 बोसोराव हाग्रामा मावाखै जोंलाय मानो मावनो होननाय लेखासो बिथाङा माखासे खामानिफोर मावलाबायनानै मिथिं दावथिं खालामदों माबा बले इन्टारनेशनेल नलेज फेस्टिभेलनो माबा माबिनो बेबायदि गायसननानै थाखाफोरखौ नांगौ रोखोमै बाहायाखै ओंखायनो प्रमद बर' सरकारा फेइलियर खुनु मोनसे खामानि मावनो हायाखै आरो बे रावखौबो हमथानानै लाखिनो हायाखै रन्जित बसुमतारी फेरेंगा